ओंखामा गासिखौबो लालै मानसिखौ जों सानैखौल' ला। माखासेफ्रा लालाया आरो औ। लाजानाङा। आंनिखौबा जाबाय। रसमेरि गोथाव। आंखौ जानाङा। सानबाय आं भिडिअफोराव। दे आंखौ लाद'। नै जोंहा आलासि जाफैलायबाय अनला मेवाइ नै दाउ नैबे मैथाजों नाजों। बे मादै मामोनहाय? आरो नै मादै मादै। मा जाखोलाय बियो? ओरैनो अमा अमा खाजि नै अमा भाजि। रसमेरि। अमाया देसि। आं जानोसै दे सनाफोर नै। जि गोथाव जादों टेस्टि। बिराद गोथावखाहाय अनला ओंख्रिया। आंना संख्रि नांबाय जादों। सुनिला बै जासिगोन। बे आंनि। नों दा जाफैनो होनदोंमोन। आदाया बे जिरायथोंसै। सिगुना उल्था पाल्टा जाबाय। जायग्रा ना। हो? आं जायगायानो थोला हनै। हाबदो बाहायनो। जाग्रोआ नोंसोर आलासि गोजा जाग्रो। ओंखामा गासिखौबो लालै मानसिखौ जों सानैखौल' ला। माखासेफ्रा लालाया आरो औ। लाजानाङा। आंनिखौबा जाबाय। रसमेरि गोथाव। आंखौ जानाङा। सानबाय आं भिडिअफोराव। दे आंखौ लाद'। नै जोंहा आलासि जाफैलायबाय अनला मेवाइ नै दाउ नैबे मैथाजों नाजों। बे मादै मामोनहाय? आरो नै मादै मादै। मा जाखोलाय बियो? ओरैनो अमा अमा खाजि नै अमा भाजि। रसमेरि। अमाया देसि। आं जानोसै दे सनाफोर नै। जि गोथाव जादों टेस्टि। बिराद गोथावखाहाय अनला ओंख्रिया। आंना संख्रि नांबाय जादों। सुनिला बै जासिगोन। बे आंनि। नों दा जाफैनो होनदोंमोन। आदाया बे जिरायथोंसै। सिगुना उल्था पाल्टा जाबाय। जायग्रा ना। हो? आं जायगायानो थोला हनै। हाबदो बाहायनो। जाग्रोआ नोंसोर आलासि गोजा जाग्रो।